फेसबुकाव लोगो मोनबाय इन्स्टाग्रामाव गलिबाय वाट्सएपाव सानैजों मेगन खेबलायबाय। हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव थाबैनो सहैयो दे लोगोफोर। भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा हवगन होनना आसा खालामनाय थाबाय दे। स' लोगोफोर, आं दिनै मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि दिब्या प्रडाक्शन चेनेलाव आपल'ड खालामदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय फेसबुकनि स्विनाइ। स' लोगोफोर, दानिया फैदो दे बे अफिसियेल मिउजिक भिडिअ नोंथांमोना सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। स' लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि स्टारिंफोरानो जादों बर'नि मुंदांखा एक्टर्स बिथां लिंसार आरो दिब्या दे लोगोफोर। स' नोंथांमोन बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ सोर रोजाबदों होनोब्ला बर'नि मुंदांखा सिंगार बिथां जेसि नार्जारि दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि डाइरेक्सन एन्ड सिनेमेट'ग्राफिखौ बिग्राय बसुमतारिया खालामदों दे लोगोफोर। प्रडिउसार दिब्या खाख्लारि दे लोगोफोर। स' नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब, शेयार, लाइक, कमेन्ट खालामनो दाबावदो लोगोफोर।